गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं रायजोआव सारअन्थाइ गावनायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों। थांनाय 15 मार्च एबा मैया मोनाबिलिनि समाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाया सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय साननि सारअन्थाइ गावनायजों रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दुखुनांथावै 4 सुबुंनि जिउ खहा जायो। गुवाहाटी भाटगावनि ममता बेगम मुंनि थाखो 5 आव फरायबाय थानाय सासे फरायसाया सिथ्लायाव गेलेबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं मंगलदै घाटपारानि मजरुद्दिन मुंनि सासे आबादारिया आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जायो। थिग बेबायदिनो थांनाय साननि सारअन्थाइ गावनायजों बङाइगाव जिल्लानि दिपज्यति रय आरो जिन्तु कुमार रय मुंनि 2 लाइमोना हाथाइ खालामनो थांनाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानानै लानो गोनां जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 15 मार्चखालि मेघालयनि सोनाब गार' हाजोआवबो खौसेथि बर' सुबुं आफादखौ मेघालय रायजोनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलियाव सानसेनि हाबाफारि लानानै दाफुंनानै लानाय जाबाय। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान आफादगिरि महरै रुपकुमार बर' आरो गाहाय नेहाथारि महरै अभिजित मोसाहारिखौ थिसननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारि अबिराम बर' आरो अल आसाम बेंगलि युवा फेडारेसननि बोसोनगिरि अजय चक्रबर्तीया बाहागो लादोंमोन। अदालगुरि टंलायावबो आसाम सरकारा मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय प्रपार्टी टेक्सनि सायाव सिमा गैयै बांहोनायखौ लानानै टंलानि सुबुंफोरा गोख्रों सोंखारिदों। बे समाव 6 सिडुल ओनसोलावबो आसाम सरकारा प्रपार्टी टेक्सखौ होनो हाथ'यैनि नटिस फोसावनायखौ लानानै क'क्राझार सहरावबो गोबां बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो अदालगुरि टंला मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय सुबुंफोरा बेबादि टेक्स बांहोनायखौ गनायनो हायाखै आरो नेवसिगारदों। बेखौ लानानैनो जातीयतावादी जुबक फरायसा आफादा गोख्रों सावरायलायनाय हाबाफारि लादों आरो सरकारनि बेबादि थांखि लानायखौ गोख्रों सोंखारिदों आरो जुदि सरकारा बे टेक्सखौ खमायफिनना होआब्ला थाबैनो सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होयो। समाज सिबियारि जिसिया समफ्रामहारि बिथाङा बाखनायथाव हाबा मावदों। सरकारा मावनो हायै खामानिखौ बिथाङा गावनो निजा रां बाहायनानै मावनानै होदों। 31 नं सिडली जनजाति बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय अलसिया बाजार, सलमारि दैमालु एमइ स्कुलनि न'नि थिंआरिफोरा गोबाव समनिफ्रायनो गोबाय-गिजि जानानै दंमोन आरो बिटिआर सरकाराबो बैफोरनि फारसे जेबो खामानि मावना होनो आवगायबोआखै होननानै फोरमायना होदों। थिग बिब्दिनो बैफोर जेंनायाव गोलैना थानायखौ नुनानै समाज सिबियारि जिसिया समफ्रामहारि बिथाङा थिं बायना होनानै फरायसालिखौ मोजाङै बानायनानै होयो। जिसिया समफ्रामहारि बिथाङा बुंदोंदि गावनि बेबादि खामानि मावनाया सोरबा गिदिर गोलाव सुबुंफोरखौ लाजिफोनांनाय नङा, मानोना गासै खामानिखौ मानसि मावनो हायै जेबो गैया होननानै बिथाङा बुंबावो। हा सिङाव फबनानै दोननाय गोबां हाथियारफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसनि नायबिजिरनायाव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। बे हाथियारफोरखौ हा सिङाव फबनानै दोननाय हालोदाव बोखांनो हादों। कार्बि आंलं जिल्लानि डकमका लांहिन होननाय जायगायाव नायबिजिरनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बैफोर हाथियारफोरखौ मोननो हादोंमोन। बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव फारियै गंसे AK-47 राइफल, गंसे 9mm पिस्तल, गंसे 0.32 mm पिस्तल, मोनसे कार्बाइन आरो गंनै मेगजिनबो दंमोन। आरोबाव बेजों लोगोसे नायबिजिरनायाव मोननो हाबावदों AK-47 नि 9 था मेगजिन, 88 था गोथां गुलि आरो 9 था MM नि गुलिफोर। बैफोर हाथियारा बहानिफ्राय फैनाय आरो बेनि थांखिया मा बेखौ मिथिनो हानाय जायाखै। पुलिस बिफाननि बायदिब्ला बैफोर हाथियारफोरखौ माखासे टेररिस्ट हानजाया दोनखुमादों होननानै फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।